हाय लोगोफोर, खन्थाइ दोंसे सुजुलायबाय आङो नोंथांमोननि थाखाय। खन्थाइखौ आं फरायहरनोसै, नोंथांमोनहा अननानै खोनासंदो। खन्थाइनि मुङा जाबाय जों बर'। जों बर', जों बर', दङ जों बबेयाव? नों नङामोनब्ला नैबे जोनोमपुरियाव, समायना रमायना हिमालयनि हायेनाव। आयै अनसुलि बर' बिमा, आयै अनसुलि बर' बिमा। हालो दैलो रायजो जाबोदों गावनि आखाइजोंनो साल गान्दै माखुजों। दख'ना गामसा सिमा बायदि बायदि, फारौ मेगन फाहार आगर एरनाय, दानाय इन्दि एम्फौ फिसिनानै, इन्दि खुन्दुं लुनानै मुलुगाव सोमोनांहोदों। राव हारिमु आसि थुयै थुयै फोरोंदों। हायेननि फिसा हौवा हिरा बायदि गोरा, मदद जांगिला नायनो समायना। जोनोम होदोंमोन बिर दैमालु सिखोना सोमदोन मोन बायदि बिर जोहोलाव। नाथाय मेगन गोसानि फाव फान्दायनायाव, इनाय अयथासारनि फानजारियाव, रोजा रोजा बिर जोहोलावनि जिउ गोमालांबाय। रोजा रोजा बिमानि मेगनाव मोदै गलांबाय। बैसोमुथियाव हान्थु खरायनानै जोनोम होदोंमोन आयै नों बर' बिमा। बैसोमुथियाव हान्थु खरायनानै बिलिर बिलिर गाबनांबाय। अब्लाबो जेननानै थायाखै मुगानि जोहोलावफोरा। थैनांगौब्ला आं थैगोन, दाजोबस्रांथों जोंनि जोनोमपुरिया। थैनांगौब्ला आं थैगोन, गोथाङै थाथों जोंनि बर' हारिया। अनसुलि बर' बिमा, आयै नोंनि खाफालाव हाथरखि अलंबार बेरखांथों। गोजोन्थों लोगोफोर, खुलुमबाय।